जोंहा मुरि जानोसोलायनो दिनै गोथाव मुरि जानोसोलाय उन्दैफोरखौ नेनानै नै बायनानै आरो नै लेबुबो बरिया जानोसोलाय जों नै बेहा मावगासिनो बिसिनाव जाफैदों जोङो स्कुल खाथियाव ओइ नै स्कुला ओइ नै स्कुला ओमफ्राय नै बिसिनाव जिरायफैदों जों खा खा नाखाय ए जाखाङै लोंखाङै आं खिफिदोंमोन अयथासार मिनिबाय बुरियानो एबार नै बेखौ जानोसोलाय जोंनि जिउ हौवाखौ गारबाबो बेखौ गारनाय नङा दे सयथिबो जानोसै बेद' हायो जानोसैलाय लाग्राया नुवाखै थिखोनानै गोमो गोमो खालामनानै लाग्रोखाबावो गोदाना हाया माबायदि लाग पप होनो बिदिखौ पप दाबाया गोबौवाखैनो दाबाया गोबौवाखैनो एसे गेदामदां गोबावनो गोमोना गोथाव नै लोगोफोर थाइजौ जानोसैलाय जोंहा जागालिफोरा नै जागालि ग्रुपफोरा आं खिबाव बोरै थाखैयो बानलु सिफ्लेबाय नै फांखायावसो जाहैखानोसै बोथिंसो आखाइजों होनोसै खनसे होदो दे संख्रिया नामा गोथाव इयो नायाखै गोदैखाना खमखि गोथाव जासिगोन बियो खदै गजोब्बाय आं मा मावहैदों ओमफ्राय बे आंखौ जि खेबदों मोनसे लगायनायनि बिनि मबाइलजों खेबनोनो इदिट खालामना हर ना फांखायाव फिसायैसो गरमा हालालां आयु जा बुरजा लाखाबाय आं न'आवबा जाया नोङो आं लगायना होबाबो जोंबावगोन दा हौवाया नुबा मोजां मोजांबो आन्दायलायनाय माजा माजाखौल' दोननो होनांगौ गोखै मोनजाबाय मोनजादों आंबो गोखै गोलोमनाया नायलाय मानसिया ओमफ्राय ओरै फैदो फांखायाव थाइजौ जाखांलायबाय आरो नैबेखौ जानोसोलाय लोगोफोर गरमाव माथो खालामनानै थानो नै बेखौनो जानोसोलाय जोङो मुरि खाजि नै जा सान्दुं थाइजौबो जाखांबाय जोङो दा दहायो नै दसे जिरायनानै बेखौ जानोसैलाय लाग्राया लादों नै मिमि मुरि लागायनानै जानोसैलाय जोङो अयथासार गोलोमखाबाय आरोना आंनि रुमालाव हरदोंथाय दंफाङा जि मोजां मोजां जादों गोबादा होबाय नोंखौ ना दोनबाय थाजोबा आयौ फेसबुक 300 आरलेबाव आगोलनि फेसबुक नामा ना दानिनो आगोलनि बुरजा दंना बुरजा जाबाय फैसा फैसा